खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोना आंखौ फाइनालिस्ट खालामनो कारने आंनि अन्नाय आरो खुलुमनाय बाहरबाय। आरोबाव आंखौ विनार खालामनो कारने सबबो एसे खस्थ' खालामना आंखौ गोबां भट हो रायजोफोर, जाहाथे आं विनार जाना हारिनि आरो हादोरनि नाम लाखिनो हायो। So please please 9152915246 नाम्बाराव मिस कल होना आंखौ देरहासार खालाम। Thank you. जय बर' हारिनि। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोना आंखौ फाइनालिस्ट खालामनो कारने आंनि अन्नाय आरो खुलुमनाय बाहरबाय। आरोबाव आंखौ विनार खालामनो कारने सबबो एसे खस्थ' खालामना आंखौ गोबां भट हो रायजोफोर, जाहाथे आं विनार जाना हारिनि आरो हादोरनि नाम लाखिनो हायो। So please please 9152915246 नाम्बाराव मिस कल होना आंखौ देरहासार खालाम। Thank you. जय बर' हारिनि। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेयार पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेयार पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बेंक पिअ, बेंक क्लार्क, बेंक एसअ, UPSC, FSC, defence, railway, state, state insurance, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव एमबिए आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिसननि थाखाय इन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026133, 9101536360। 7002026133, 9101536360।